finally we are meet. Abo, nice to meet you. Tolong video na special person lu honggun ya. 산이중 준비를 막 Oh, 산이중 nungma. Sorry, kasih 산이중 noleh. 산이중 Biar nak. Zai, zai. Oi, handle. Oi. Siapa? Hawa, karla. Oi, nada sebai. What happening, guys? Oh my God. Karla. 7 Good morning from Kokrajhar. Wow. Borai bai nengtam kutin be fresh vlogaw to ang dali जोंनि हटेलनि माने टप फ्लोराव दङ आरो ना माने कक्राझारनि से नाजार लागासिनो माने ओरैबायदि मोजां नाङो गोसोखौ माने कक्राझाराव दिनै सेकेन्ड टाइम दै ओमफ्राय लोगोफोर दायो आं थांगासिनो ट्रेन स्टेशनाव आरो ना माने खासे बडि स्पेशल मानसि लोगो हमनो दङ आरो ना स' सोरखौ लोगो हमगोन थ' दसेनाव नुगासिनो थ' नैबेनो जाबाय कक्राझारनि मा तिनिआलि थ' दायो थांगासिनो गाइस स्टेशन रडसिम थ' लोगोफोर finally we are meet. Abo, nice to meet you. Tolong for video na special person lu honggun ya. Abo nemen. लोमजादों गगा मोनदों बिदिसो बिराद हामनानै दङ हाममार तो आबो ने for दाइने finally जोंनिया ने रिंकि आबोखौ लोगो हमबाय आरो ना स' आबोखौ जों बिराद मोजां नांबाय दै माने आबोखौ माने बहुत दिननिफ्रायनो आं आबोखौ जेनेबा लोगो हमगोन ना जेनेबा आबोखौ बुंखादोंमोन ना नङा होमबा उनाव माने आबोजों बहुत सिगांनिफ्राय जों कन्टेक्ट खालामबाय थ' बआ बोरै नांखो जेनेबा कक्राझाराव सार्भिस खालामना मोजाङानो मोनदों ओमफ्राय एसे दै सोलायनानै गगा मोनबाय लोमजाबायबो दा बयसो हामदो आरो ना हामबाय नुदो आरो गोदोनिख्रुइ बयखौबो आगै खुंगुरनि चेनेलाव फरायहरबाय थेंक इउ लोगोफोर दायो जों साहा लोंसै आरो ना गरमा गरम साहा अब ये लो मेरे हाथ से ट्रेन हल्ला खाना वाले सॉरी तू यहाँ से खा ले डायरेक्ट खा ले ये सब मेरी तरफ से हाँ तुमको मैं डायरेक्ट खिला देती हूँ ले लो जोंबो बहुत ही मोजां मोनबाय ना आबोखौ लोगो हमना दै माने एक्सप्रेस दा मा मोदोम ओंखारदो दे जागोन आबो जागोन नै दायो आं आबोनो साहा आन्था लोंनो हाबाय दै ओमफ्राय आब' बेलेग जेबो खालामनो हायासै आरो ना जेबो नङा बेनो गाफैनाय ओमफ्राय आब'ना जेनेबा डिउटिया जोंनाव क'क्राझाराव जेनेबा मा खालामनांगौ जेनेबा सानसेनियाव डिउटियाथ' दा ओरैनो नर्मेल टाइमाव जेबो खामानि गैया खालि बिदिनो बहाबाफोर सेंग्रा सिख्ला दोनखारलायनो फैयोबा कमप्लेन फैयोबा फन फैयोबा बिदि बिसोरखौबा जोङो लाखिनानै दोनो आरो फैखानाङा सोरबा दोनखारलायनोबा न'आव सोंनानैसो दोनखारलायखादोंबा गलांनो नङा आरो लोगोफोर दायो जोंनि आब'निफ्राय बिदि लानोसै आरो ना ओमफ्राय फिर मिलेंगे दोबारा बहुत जल्दी तो आब'जों मालाबा चान्स मोनदोंबा माने मालाबा फ्रि टाइम बा ना सानैजों बेरायना सानैजोंसो बेरायबा सानैजों नङा सरि गासैबो सानैजों नङालै सानैजोंसो होनदों बियो नङा जों गासैबो नङालै अरे भाई दे बाबु ना दे बाय बाय लोगोफोर माने आङो क'क्राझार स्टेशनखौ बिदि समायना होना आं मिथियाखैमोन दै माने गासै ओरैबायदि समायना आयु फुरा आर्ट माने बर'नि कालचारफोरजों फुरा बुंफबजोबनाय आरो नायनि अ माय गड स' माने आं नि साइड जा दिनैसो फार्स्ट टाइम फैदो आरो स' बडि मोजां नांदो आरो ना बिदि स्टेशनावनो जेनेबा बर'नि कालचारफोरा दङ थ' Good morning guys, good morning from Kokrajhar. दायो जों गौरां पार्कआव थांनो ओंखारदों आरो ना थ' बहुतनि नाम खोनादोंमोन गौरां पार्क थ' दिनै फाइनालि नायनोसै थ' नैबे जादों गौरांनि मेन गेट नै जोंनिया क'क्राझारनि एक्ट्रिसा सफैबाय नै लोगोफोर दायो जों नाव सलायनोसै बेयाव दं नावा हे सिस्टार आर इउ एक्साइटेड दायो जों लोगोफोर नावखौ दिङा जाहनोसै आरो ना फैना ओमफ्राय आदा बेसे टिकेटनि दामा नाव सलायनाया 50 थाखा सासेयाव
सानैजों ओमफ्राय जों दायो निखौ गानना माने नैबे जाबाय लाइफ जेकेट स' बिखौ गानना जोङो नावखौ सलायनोसै आरो ना ओमफ्राय आंजों लोगोसे ड्राइभारा जागोन नैबे आंनि क पाइलट बियो बिथांमोननिया ओमफ्राय आबावबाखौ सलायगोननो ओमफ्राय जोंनिया सनिया मायाव सलायगोननो रिमाला सलाया आयो मा जाखो सेस हरनो मानसियानो हे लाइफ जेकेट पहन लिया मानोना बिसोर बिल्कुलबो रोङा ready to boarding दाइजों माने गोजौआवबो थैला आरोना थ' लोगोफोर दाइजों नाव सलायनो थाखाय रेडि आरो एक्साइटेड थ' जोंहा दाइजों सानैजों ड्राइभार जानोसै आरोना ओमफ्राय जोंहा आब' गाखोगोन फैद' बिब' ओइ टाइटानिक जायाबानो जाबाय आरो जोलै नों फायलै जोलै फाय न'बो गेलेगोन माय डग माय गड दे जाबाय ना थांसै 1 2 3 go दिङा जावै जावै होलाय गान होलाय सोरजि आरिया दिङा sama जाहैलै Oh my god guys oi handle oi oi sabara rolling apa udah जागोनलै जेबो नङा टाइटानिक सलायनाय एक्सप्रेस दोखाया बा Oh my god दायो जों नै लन्दननि ब्रिजनि सिंजा हाबलांबाय आरोना जेबो नङा गिनाङा जेबो नङा सिङाव माथामल' खरियाल दोङो ओइ नांथाजोब्बाय What happening guys Oh my god खारला O pedel mari O pontis now solai jai manau sli What a beautiful man दासो फिलिंस जाफायदो गौरांनि Oh my god नाव सलायगासिनो Lasihin ra Mana off saka 7 Ay pompi Mana बेयावनो खा जायलै लोगोफोर दायो नै आंखौ सानै फंबायमोन आंखौ लोगो हमनो फैदो आरोना ओमफ्राय फंबायमोनखौ लोगो हमना जोबोद मोजां मोनबाय आरोना ओमफ्राय फंबाय आंखौ मोना आर'नाइ बरायदो आरोना स' थेंक इउ स' माच दे फंबाय ओमफ्राय जोंनिया फंबायाबो मोनसे चेनेल दङ आरोना देलाय बुंना लालाय मा नाम आंनिया दा सिक्सटिन राइडार स' बिथाङा मटर ब्लग खालामो स' सोरफोर मटर ब्लगिंआव इन्टारेस्टेड बा स' डिसक्रिपसनाव थागोन लिंकआ स' साबसक्राइब खालामबानो जाबाय दे ओमफ्राय जोंनियाबो फंबायाबो मा मुंमोन चेनेलनि नामा अबि ब्लगार थ' बिथांमोननि जाबाय चेनेलनि लिंकआ आंनि डिसक्रिपसनाव थागोन स' जाय इन्टारेस्टेड थांना साबसक्राइब खालामना लायबानो जाबाय दे Oh nonga deh hello Gaurang दैसा सेरनि नोंसोर नोंसि खोला दे बुं नोंलाय गौरां दैसा सेरनि नोंसोर नोंसेंगोरा थांलाय फैलाय खालामो नाव सलायना अन स्पेल बेनाव जोंसो गोसो थोबाया नोंखौनो मोथो